हेलौ लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। नै जोङो दिनै सिरियाखानायाव फैदों गथ'फ्रा सिरियाखाना नायनो होननायखाय सिरियाखाना एसे देखायनो लाबोबाय ओमफ्राय बेखौनो एसे ब्लग बानायलांसै ओमफ्राय नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै बिदिब्ला नायलांदो लोगोफोर आंनि दिनैनि ब्लगखौ। एलिफेन्टजों गाखोदों मा नायनो थांनो नागिरदों अबाव फैदों नै जोङो बाहेरायावनो दंथ'यो। जोङो टिकेट लाखांबाय 92 लादों साब्रैजों ओमफ्राय जों इयाव जाग्रा बुस्थु एसे लादोंमोन गथ'फोरखौ खिथालाङाखै नै जि नागिरगासिनो जोंखौ नुबाय दासो अबाव थांनायमोन मामि मोनाव थांनायमोन ओमफ्राय जोङो दा सिङाव हाबलांनोसै ओमफ्राय मनाखौबो लांनो होआ जाग्रा बुस्थुफोर सोनो होआ दा नायनोसै हाबनो होयोना होआ। जोङो हाबफैबाय सिङाव जाग्रा बुस्थुखौ जोङो एकदम माबानानै रिकुवेस्ट खालामनानै लाबोबाय आरो ओमफ्राय बथल थान्दा लाबोदों नालाय ओमफ्राय बथलखौ हैफिननांगौ। नै गथ'फ्रा मबाइलाव नुयो मा नुदों बारखोलायनानै नायबाय ओमफ्राय साम्बार डियारनो मै खालि बे मैयाल'सो बांसिन बेयाव पुरा मानसियानो आरोना दाउफ्रानो मासेबो गैया नै सिगां जों आवगोलाव फैबा जि दाउनिनो एकदमबारे बेयाव स्रेद स्रेद दाउ गाबनाय एखे मासे दं दाउ ओइ मैया नायल' जायल' गांसो जायै जायै मायाव मोनफैदों। हेलौ सिरियाखाना नायदो इगल दाउ वा नो बलसार मोनामसोदों बोरो अबाव थांखो ओइ बिसोर बेदर जायोना खुगासिना थाबाय थादों दाउ जि अन्थाव बाथाव मोनोलै आं दाउफोरखौ बेबायदि पिन्जिराव सोनानै दोनबा अन्थाव बाथाव बिसोरा खुला आसमानाव बिरग्रासो लाभ बार्डनो लाभ बार्ड लरि दाउ गोजा गोजा मोजांथार नैबे गोदान एनिमेल लाना फैदो माबा जहा मालनो ओंखारबोनो नागिरदों फिसा जंगल केट बाथ' दाउ दङ नै जायगाफ्रानो बिराद मोजांखा नै मैया गिदिर गिदिरथार गांसो जागासिनो जि गिदिर गिदिरखा ओमफ्राय मबाइलाव फिसा नुदों। जि दाउ दंखायो नै मैना दाउ खोमायो ना मिथुमाव मैना दाउ बियो मैना दाउबो रायलायदों लिपर्ड नायनो थांसै जोङो इखिनि नाहरकुटुकि बाग बे नाहरकुटुकि बागानो जोंनि हाजोआवबो दङ। चलो ओइ सिङावसो दं मालाय सिरियाव थांलाय फैलाय खालामगासिनो जिरायगासिनो नै जों बिराद मोजांखा बारा खोलो खोलोनो ना सुजुमा मेंबाय ओमफ्राय जुनारानो गैया जेबो मोसाखौबो नुवासै लायन माबाखौबो सिंहखौबो नुवासै हाग्रा गेजेर मोजां जायगाया जि गरम मोनामसै जि मोजां नुदों सुजुमा इयावनो नाहरलाय जि बरिया नुखादों अ बे सियाल दङ उन्दुगासिनो बेनो गल्डेन जेकल सियाल बेखौ जलहस्ति नायनो फैदों जोङो गथ'फ्रा जलहस्तिया नै दै लुनानै होगासिनो एनै गरमाव थानायाना नै गथ'फ्रा जलहस्तिखौ नायनो नेगासिनो जलहस्तियाबो जि बाहादुरि उथिला नैयावबो मासे दं दुगैगासिनोबो नै बिखै ओमफ्राय रजि पेलिकान दं नै गथ'फ्रा सिरियाखाना नायदों नै जों हांसोआ मा पस्ट होगासिनो नाय आथिं थोंसे थिखांदों ओमफ्राय खर'आ बिखुङाव थाखोमादों आं लाजिबाय होनदों मानसिफोरना आद'मोना सिरियाखाना नायदों अपराजिता बिबार लादोंमोन बिबारा माबा फिथाइयानो गोथांसो एखे दङ हादि दग्ला दाउ नै गिदिर गिदिर जि गिदिर गिदिर बेयाव मोख्राया खेला देखायो सार्कास देखायो गोजाननिफ्राय नायफैलाय मा नुवा जानांगौ गोजाननिफ्राय नाय
नोंसिना ओंखारनायानो जाया आं देखायग्रोनोसै दे हारसिं होनदों ओमफ्राय जों ओंखारबोबाय गथ'फोरखौ दसे गेलेहोनोसै गेलेहोनो मालाय सासे गाखोयो इसोर सानैबो नांजाबाय दे लासै बै लासै जोङो सिराखाना सिंनिफ्राय ओंखारबोबाय बाहेराव गेटआवनो दङ दा ओमफ्राय जोङो माबा जानो नागिरदों खुसेरसो लोंनो नागिरदों मायाव मोनफैलायखो दसेनो बेसे लायो टिकेटआ हो निखुना Khor जाबाय नामखर नाथाय गोदो मानसि बुरजा संनाय खादा साराया गोदोनि न'ब्रा इफोरो दांनो होआखै दे गथ'फोरखौ ओंखाम संदों ओंखाम संग्रा न' बैखिबो ओंखाम संनाय जाबाय उन्दुग्रा न' मेन न' दिंखि दं नै माइ मारा होदों इयावसो अन्थाइ देगासिनो इयो साइन्स मिउजियामनिफ्राय फैबाय साइन्स मिउजियाम स्टेट मिउजियामनिफ्राय फैनानै दा जोङो दिगिलिपुखुरियाव दंफैयो एसे नायनानै थांनोसै खाथियावनो आरो स्टेट मिउजियाम खाथियावनो नै आइ लाभ गुवाहाटी बेयाव टिकेटआ गेदेरफोरनि 10 थाखा लायो नैबे टिकेट दानग्रा काउन्टारा ओमफ्राय गथ'फोरनिया थाइबाल' लायो ओइ सुजुमा बिबारा जि मोजां बारना दंनो नावआव गाखैगोन नामा गाखोगोन एथ' दैबानायाव खौनो होनो दिगिलिपुखुरि लोगोफोर नावबो गाखोनो हायो बेसे दिग्लि बै खैनिफ्राय गाखोजायो जोङो दा ओरैजाय थांगोन गथ'फोर गेलेग्रा दं गथ'फ्रा गेलेगासिनो आइ बाबा जि मोजांखा नुयो ओरै नाहरनाय बाबा उइ भिडिअ लानाय दे नोंखौबो थां लायाखै जाला भिडिअआ थांनोसै जोङो दा नावआवबो गाखोआनो एसे मोजां नै ओमफ्राय गाखोनोबा गाखोनो हायो नावआव नाव ना मा होनो बेखौ मा होनो सुजुमा बेखौ दुबदुबि होनोबो रोङा मानोबो रोङा अबेबा गेजेर ससेयाव थाबथाना थायोबा टिकेटआ अनलाइन सुजुमाया दाननांगासिनो आंहा फैसा गैजा रोङि एटिएम गैजा रोङि बेंक बेलेन्स गैजा रोङि 30 जोङो हाबफैबाय नेहरू पार्कआव पान बाजार बे पार्कआ पान बाजाराव दङ कटन कलेज अपोजिट नै कटन कलेजआबो मोखाङावनो दं बैनि कटन कलेज हा तारमाने जोङो न'आव थांनो होननानै ओरै लामाखै बेराय थांनायाव ट्रेन गाखोनाय नुनानै गथ' सानैया ट्रेन गाखोनो होननायखाय ओमफ्राय बेरायनो लानानै फैबाय हाबलांखानोसै होननानै फैफेराखैमोन आङो दिनैसो फार्स्ट टाइम फैबाय नेहरू दे ओरै नायलाय
Nilai. Ai, nai ini nahat. Selfie cek gua. Bye bye. बेखिनि ट्रेन गाखोनायावनो 30 टाका गथ'फोरनिया ओमफ्राय गेदेरफोर गाखोबा 50 टाका ओमफ्राय जों गाखोआसै गथ'फोरखौल' गाखोबाय बा मालाय नायलायलाया नै गाखोहैलायबाय ओमफ्राय नै बे खाथियावनो पार्क खाथियावनो रेस्टुरेन्ट मोनसे दं नै साहा लोंफैदों जोङो गथ'फ्रा जुस लोंबाय ओमफ्राय गेलेगासिनोमोन लोंहैनानै जुस लोंबाय बिमाफ्रा साहा लोंगासिनो फिसाफ्रा मावरिया बायदि गेलेगासिनो गाखोदोंलाय अबस्था गैला खर' गिदिंबाय सासेया जाबाय इयाथ' गिथारा मालाय बा मालाय बिस्रासो गारिबो गाखोयो ट्रेनबो गाखोयो जोंहासो गाखोनो मोना वाह आर्मी ट्रेनिंग दे kakak वाह दा न'आव थांनोसै लोगोफोर नै पान बाजाराव बिबार बिराद मोजां ओंखारो सोरनोबा बिबार नांगौबा पान बाजाराव लांफैनो हागोन खम दामावनो मोनो पान बाजार नै बिराद मोजां सानफ्रामबो फानबायानो थाखायो आरो बेयाव बिबार दखान नै मेल्ला दङ सुजुमाया बिबार लाङोनो गामियाव नै बेखौ लाबाय गोजा ओमफ्राय बेखौ बेसे जाखो